खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि एसपि ब्रह्म यूट्यूब चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबावनाय थाबाय। बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ मोनसे लाबोलायबाय आरोना आङो। माने दिनै जोंहा न'आवहाय आलु बुरनो नागिरदों आरोना, बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायनाय जाबाय आरो। ओमफ्राय जों क'क्राझारनिफ्राय दहायो बिदिनो 8:30सोबा ओंखारबोदोंमोन, ओमफ्राय 10:00सोबा सफैबाय आरोना। ओमफ्राय सफैनानै साहा था लोंखांबाय। दायो बिसोरो आलु बुरनो थांबाय, आयंमोन मादैमोन गासैबो थांजोब्बाय। ओमफ्राय आंहा बिनानावजों एसे ओंखाम ओंख्रि संनायाव हेल्प खालामनो थाथ'बाय आरो न'आव। ओमफ्राय दा अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आं लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। लाफा खायनो नागिरदों आं, लाफा गोदोदों बारियावहाय लाफा खायनोसै आं नोंसिनो बारिखौबो एसे देखायनोसै आं। नायलांबाय थादो बारिया माबायदि जोंनियाहाय। गामिफ्राव फैबाथाय मैद्रु फ्रेस जानो लुगैयो, टाउनावबासो हासार होनाय जाजोबो, गासिबो बेजालजोब। र' नोंसिनो बारिखौ एसे देखायनि आङो। जोंनिखौ कफि गायनाय, बेयो न' खाथिनि आरो, बे न' खाथियावहाय कफि, ओमफ्राय सामब्राम, मटर, लाइ, लाफा बेल' दङ। दुन्दियाबो दं खोमा बैथिं, ओमफ्राय माखासेया बैथिंसो आलु गायनाया। दा देखायगोन आङो। दै होबाय थानायखाय जि साइज जादों कफियाबो, नै ग्लाब ग्लाब, दाबो थोबथ'वाखै। नैबे सामब्राम गुफुर, नैबे मटर दासो थायगासिनो, रायाखै थाइसेबो। दुन्दिया बिबार बारजोब्बाय। ओमफ्राय नैबे लाइआबो जि गिदिर गिदिर। आयै लाफा खानो लाबोनाय ब्लेडआनो गबायसोहाय आंना। नागिरहैफिनो र'। आइया बिथराय जाजोब्बाय बिबार बारनो। ओमफ्राय बिदिखौसो जि गोथाव मोनो आंहा, खाथो खाथोनो अमा बेदरजों एवनानै जानो। बारिजोंसो हाबखाबायला लाफाया, नै खानानै जाबाय थानायखाय बोरैबा बोरोन्थाय जालांबाय। ओमफ्राय बिराद गोथाव जायो आरोना। टमेट' फिसा, बियो बिराद थायो। बिदिब्ला खाबाय थानोसै आं लोगोफोर। भिडिअ हमनानै होग्राबो गैया, ओमफ्राय आं खाग्रोनोसै, दा उनाव लोगो मोनफिनगोन। ब्लेडजों हानो लाबोनाया ब्लेडआनो अफायबा गबाय, आखाइजोंसो खेबस'नोसै। दायो आं लाफाखौ खाखांबाय नै लोगोफोर। मा होनो, ब्लेडआव अफाय गखो दंखायो, ब्लेडखौ मोनासै। आसिगुरजों खेबस'नाया आसियानो साजोब्बाय। हारसिं खानायखाय एसे टाइम लाबाय। बारा बुरजा खाया, सानैसेल' खाबाय आं। दाहाय लांफानांगौ जोंहा माखासे खानानै। आलु बुरनो फैनाया न'नि खामानि मावबायबायनानै आलु बुरनायाव थांबोनासै आङो। ओमफ्राय दासो भिडिअ खालामफैनो मोनबाय आलु बुरनायखौ। बुरखांगासिनो सरासतिनि खामानि मावदों। आलुआनो बुरखांलायसै, आंहा दासो भिडिअ खालामफैनो मोनबाय ओंखाम ओंख्रि संनायाव थाबाय बायनानैनो। गैला नै मालाय बुरखांजोबसै, आंहा दांनो मोनाखै दाबो खेबसेबो। बैनिफ्राय बुरबोदों, बुरखांलायसै नै। बिदि खननांगौल' जोंना बाबाया मालाय जा मोजां बोना होयो नांगालजों। हा थाङाखैलै, पारसेला फन हराखैनो। जि बुरफा फैबाय आलु बुरनां फैबाय गारि लाफानो। नोंहा गोदि गोला थानायखौ नागिरखो ना माखो मादैया नोङो? माथो बिथिङा एसे फिसा फिसा आलुआलाय? ए गिदिर गिदिरथार। औ रानाय, बे सान्दुं नांबाय थानाय ना बिदिनो जायोब्रा। हाया बिथिंहाय माबा गोरान जाबाय नालाय। उन्दुबाय उन्दैया। ओंखाम मोनजायाखै दाबो, 12था बारबाय। आलु बुरखांबासो जागोननो।
बुरखानोसै जानोसै खननांसिगौल' ओमफ्राय आंहा आलु बुरनोसो फैयो सामफ्राम फैगाफ्रोमबो आलु गायनायावबो ओंखाम संनायावसो थानाङो गायनो गयो बुरनोबो गयो मोजांथार आंहा सान्दुङा बांद्राय गैया ओमफ्राय थेवबो बोरैबा थाबाय थाबा ज्रोम ज्रोम मोनलाङोना मुलाखौ मादैया नोंनिल' फुदों जोंहा फुनांगोनदां ए नोंहासो फुनांगौ नोंनि मना नंखौ दा बावनानै बैखौ मास मोननैया जाया नामा दा एफा गोबाव जानानै फेब्रुवारियाव सिदनि मुलि सारनाया खम जादोंगोनहाय ओमफ्राय एम्फौ जानायाबो ना बिफां अरफायनाया ओंखायनो बेदरा बारा थाङासै बैथिंनिया एसे थांसिनदों खोमा ए जा गिदिर गिदिर माथो बियो बिदिसो जाजोबनांगौमोन आलु बेदरा जि साइज गिदिर गिदिरा अबेदा ओइथिंना सोरहाबाफोर आइडिया मोनाखैबा सोलोंखा नै नांगालजों बिदिल' बोनांगौ आलुआ जा मोजां जाखायो खननांगौल' आखाइजों सिनस्रि सायो दे ओमफ्राय बोनो रोङाबाथाय खेंख्रा खेंख्रिसो थाङो ना बाबा बैथिंनि र' आलु बेदरखौ नायनि आं बेसे गिदिर गिदिर आलु बस्थानिखौ नाय दरसे नोंसोर नुसनखाया ओइ दरनै देग्लाय साबसिन थांदों सिगांनिफ्राय सिगाङावबो बिदिनो बिफां थैग्रोनानै मोजां जायाखै नै गिदिर गिदिरथ' मोजां गारलाय आलुआबो जा बुरजा गायखादोंमोन न'खरथामनि जाबाय आरो बेयाव आयंमोननि न'खरसे मादैमोनहा न'खरसे ओमफ्राय जोंहा हार बाहागनि जाबाय गायग्रा जाबाय जोंहा मुला लांफानांगौ नै मुलाया राजोब्बायसो बानलुआबो रादोंना रायाखै दासो जि थाइदों बानलुआबो साइसथ'आनो गैया न' खाथिबासो दै सारनाय मानाय मोजां जायो न' खाथि नङा नालाय फान्थावआबो दासो बिबार बारहांदों लाइआबो दखरसे बिबार बारजोब्बाय बे औवायानो होनानै लाजोबो हानि माबाखौहाय भिटामिनखौ गयाबो नै साइसथ'आनो गैला दासो जाबोहांनायावनो खनफाहैनोसै आलु बारियाव फैबाय जेला आंबो एसे खनफाहैसै एबाराव आंखौ भिडिअ खालामदोलाय दे मादै आं आलु खननायखौ बस्थायानो जायगा थोबावलासो नोंस्रा बस्था मोनब्रै लाबोदों होननाया ना ए औ जोंहासो मोनब्रै खनसै आंखौबो खनफानो थिनलागासिनो नै मेगनसो साबाय बिसोर भिडिअ खालामनायखौनो एफा मोजां गावसोरखौ मेम'रिनि थाखाय भिडिअ खालामबाय आंखौ खननो थिनलागासिनो नायनो बाथारबाय बिसोरो थांहां फैहां मोनथारबाय खोमा
बुरखांबाय गैथारला नै भिडिअ थांबायनो हनै खारबाय बस्था मोनबेसे जाखो बैयाव सानैसां जोंना गारि ड्राइभारासो जि मावफाबाय सिबाय आलुबो बुरफाबाय बस्थाबो रोगाबाय नै बै गारिखौसो भारा लानानै फैनांदों सरासतिनि खामानि मावगासिनो नै गथ'फ्रा इसोरनि अननायाव गैलानो हाथारलामोननो नैबे इसोरनि अननायाव गैला होनदों हाथारलामोन बुरनो फाग्लिनि मना होथेबाय थाखो सासे लाजिना मना होथेनानै थाबाय हनै नुजायानो भिडिअआवहाय आसो सौथुलायबाय नाहरलाय जाम्बि एसे आंहाथ' नै जा गावब्रें गुब्रें जाजोबनायसो बुंनानैनो दायो रोगाजोबखांनानै ओमफ्राय दा राननायखौ खेबनोसां देखायनोसां दाहाय राननायखौहाय ओंखाम जाग्रोनोसै आयु आथिङावनो बिथिं बुरनो मोनाखै आंहा ओरैनिफ्रायसो खननो मोनदों गेसावा रुजायोथ' मानो एम्फौ जानायखौनो खनजोब्बाय नै बेहा बिमाया अमानो रुनो सायख्लुमाव आराम थान्दा मोनलायलायदों सायख्लुमाव थाबाय थाबाबो गोजाङो सान्दुङाव थाबाय थाबाबो बाराद्राय जायो बोथोरानो गोजां बोथोरनि खोथा बाबा हालौनायाव खिथु खिथु थाफाबा मोनबावगोनसो दायो आलु बस्थाखौ बैयाव जमा दोननायखौ खेबनानै देखायनोसां आलुआ बुरखांबाय ओमफ्राय एबारावहाय ओंखाम जाहैसै ओंखाम जानो फैबाय नै बैयावहाय 7 बस्था दंबावो ओमफ्राय बेयाव गासै बेसेबां दंथाय जमा खालामजोब्बाय बेयाव दाहाय मुसारियाव लखबना रानसै दिनैहाय बिदाया सोलाबाखै मा होनो गावसिनि लोगोनि ना सोरनिबा हाबा दं नामा बरमायावहाय ओंखायनो बे गारिखौसो भारा लानानै फैनांदों आरो उफाय गैखाया भारा लाबोआबानो आलु बस्थाखौबो थिखोना लांनांगोन ना ओंखायनो भारा लानानै फैबाय आरो ज'नो न'खरनैजोंहाय मादैमोनहाजों आयंमोनहाजों ओमफ्राय दायो ओंखाम जाग्रोनोसै टाइमाबो जाबाय 3थासो जाबाय खोमा न'नि खोरखि बानायनो थखथा हाखावनाय बेयाव दाबो दरजा खोरखि होनो हायाखै बेनिनो हाखावनानै दोनदों थौदा आलुआ राननोसै दे रान माबा दं लखब दं फोथाराव आराम जाबाय आलु राननो फिसा फिसाजोंनो रानबासो मोजां नुयो दा हा सिथाबदों माबा बुरगोदानखाय हायिखौलाय मानोथो थिखोनांगौ मानोथो फारला लाबोदिया औ खादाजोंबो जायोथ' नङा नोंस्रासो बारा खम जाजानो गिदोंबा नंदां ओंखायनो बिथिं गायनाङामोन बै मैथा गैयाबासोमोन हरै जाबावगौसोमोन बियो गेजेराव लखब आलु लखबनायखौ जि नायलांबाय मानसिफ्रा जि जादों नंबायदां
नामाबा बुरजा बस्था नुहुरनानै ओंखायनोथ' गारिबो नुहुरो गायनायावहाय खय केजिमोन आलुआलाय 100 केजि ओमफ्राय बे 100 केजिनि बारा जाया ओमफ्राय मालाय मेरला लाब जाबावदोंसो देग्लाय मोजां मुलि सुलि होनो मोननायबा बिफाङा दाबो थैयाबा एसे देरबावगौसो मोनदां ना दैफोर होनो मोननायबा ओंखायनोथ' उरि दंसोगारोथ' उरियासो गब्लं खालामजोबो नङा नैबे खोला सेरजों जा उरि दंमोन उरियासो जायो आलुखौ आलु सिङाव उरि दंजोबोमोन दहाय बे आलु माबायावहाय गुदुं गुदुङाव केमेरायाव बोरैबा खामब्राम खामब्राम नुदो रानिखाय हाजों जाबजों हा गोनां नालाय खामब्राम खामब्राम नुदों नङाबा खथ्थ' स्लिम स्लिम आलुआ आलुआनो महर गैया रानखांजोब्बायनो बस्थाबा मोनथारबाय बस्थाबा न'खरसेयाव नैबा बस्थासे नांबावगौथ' बिस्रा आलु नायग्रा आलु बस्थासे नांबावगौ